Hi friends, welcome to Clever Production YouTube channel. This is Mr. LK. Today जोङो रायज्लायगोन गोबां इम्पोर्टेन्ट मोनसे भारतनि जारिमिननि सोमोन्दै जाय लेसना यूपी माने आपार प्राइमारी सेक्सननि ससियेल साइन्सनि थाखाय गोबां इम्पोर्टेन्ट मोनसे लेसन सो नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला बे लेसननि गोबां पइन्ट्सफोरखौ थख' गोसोआव लाखिनो हागोन आरो गोरलैयैनो बुजि मोनगोन आरो नोंथाङा बे लेसननिफ्राय फैनाय जायखिजाया कुइसननि एन्सारखौ थख'यैनो जिखिजाया कुइसन एन्सारखौ नोंथाङा होनो हागोन फै जों दावगालांनोसै फारियै जों दिनै सावरायगोन मुगल स इन्डियानि जारिमिनाव भारतनि जारिमिनाव मुगलनि खुंथाया गोबां मोनसे मख'थावना सम बियो स भारतनि जारिमिना मुगलनि खुंथायखौ गारनानै मोनसे आबुं जारिमिन जानो हाया स बियो भारतनि जारिमिनाव मुगलनि खुंथाया गोबां गिदिर जावगानानै दङ जों दाना नायनोसै गिबियावनो मुगलनि सम्राटफोरनि सोमोन्दै जों सावरायगोन स मुगलनि सम्राटनि मुगल साम्राज्यखौ भारताव गायसनजेनदोंमोन सोर आरो माबे मायथाइयाव ओंखायनो जों गिबियाव सावरायगोन जाहिरुद्दिन मोहम्मद बाबर जायखौ जों गुसुङै बाबर होननानै मिथियो स बाबरा 1526 मायथाइयाव सम्राटनि बिबानखौ लादोंमोन आरो 1530 मायथाइयाव बे बिबानखौ एंगारदोंमन दाना जों बाबरनि सोमोन्दै नायनोसै बाबरा जोनोम जादोंमोन 14 फेब्रुवारिनि 1483 मायथाइयाव जोनोम जादोंमोन आरो थैदोंमोन 26 डिसेम्बर 1550 मायथाइयाव बियो थैदोंमन दाना 2 नम्बर पइन्टआव लिरनाय दङ 1526 मायथाइयाव जानाय पानिपतनि सेथि दावहायाव इब्राहिम ल'दीखौ फेजेननानै बाबर जाना दङ दै बाबर जानांगौ बाबरा भारताव मुगल साम्राज्यखौ गायसनजेनदोंमोन स बिराद इम्पोर्टेन्ट बियो क्वेश्चन फैयो बियो नैसाबायदि मोननै रोखोमनि क्वेश्चन फैयो बेयाव पानिपतनि सेथि दावहाया मा मायथाइयाव जादोंमोन बेबायदि फैयो आरो नङाबा फैयो पानिपतनि सेथि दावहाया सोरनि गेजेराव जादोंमोन बेबायदि फैयो आरो नङाबा क्वेश्चन फैयो पानिपतनि सेथि दावहायाव सोर देरहादोंमोन बेबायदि फैयो आरो नङाबा मोनसे क्वेश्चन फैबावो माबे दावहानि उननिफ्राय भारताव मुगल साम्राज्यआ जागायजेनदोंमोन अब्ला नोंथांनि क्वेश्चना जागोन 2 नम्बरनि बाथ्राखिनियानो माने 1526 मायथाइयाव जानाय पानिपतनि सेथि दावहायाव इब्राहिम ल'दीखौ फेजेननानै बाबरा भारताव मुगल साम्राज्यखौ गायसनजेनदोंमन इब्राहिम ल'दीखौ माने जाहिरुद्दिन मोहम्मद बाबरा दावहायाव पानिपतनि सेथि दावहायाव इब्राहिम ल'दीखौ फेजेननाय लोगो बियो माने भारताव मुगल साम्राज्यखौ बियो गायसनदोंमोन जेब्ला बियो मुगलनि सासे सोद्रोमामोन नालाय बाबरा बेनिखायनो इब्राहिम ल'दीखौ फेजेननाय लोगो बियो राजा जानायसै आरो बियो राजा जानाय लोगोनो भारताव 1526 मायथाइयाव मुगलनि सासना जागायजेनदोंमोन स भेरि इम्पोर्टेन्ट गोसोआव लाखिथारनांगोन बेखौ स गोसोआव लाखि जों कुइसन सावरायगोन उनाव बे भिडिअनि लास्टआव थ नेक्स्ट पइन्टआ दङ मा 3 नाम्बार पइन्टआ 1526 मायथाइयाव बियो मेवारनि राणा संगामखौ खानवा दावहायाव फेजेनदोंमन दा बेटल अफ खानवा दावहाखौबो बे बाबरानो नांदोंमोन जुदु नांदोंमन मेवार ओमफ्राय मेवार जागानि नाम मेवारनि राणा संगाखौ दावहाया ओमफ्राय बे राणा संगाखौ फेजेनदोंमोन बियो 1526 मायथाइयाव मा दावहा जादोंमोन खानवानि दावहा आरो बे खानवानि दावहायाव सोर जेनदोंमोन राणा संगाया सोर फेजेनदोंमन जाहिरुद्दिन मोहम्मद बाबरा थांनोसै नेक्स्ट पइन्टआव सी नाम्बारस फैलायबाय माथो उल्था-थानो 3 निफ्राय सी 2 3 सी ओरै जाबाय जियानो जा सिरियेल नाम्बारखौ बाद होदो 3 नि उनाव सी फैफिनबाय सेखौनो नायदो दानिया होमबा भागारानि दावहा बेटल अफ भागारा दावहायाव बियो आफगानफोरखौ 1529 मायथाइयाव बिहाराव फेजेनदोंमोन भेरि इम्पोर्टेन्ट भागारानि दावहाया बबे जादोंमोन बिहाराव जादोंमोन माब्ला जादोंमोन 1529 मायथाइयाव जादोंमन भेरि इम्पोर्टेन्ट आरो भागारानि दावहाया सोरनि गेजेराव जादोंमोन आकबर आरो आफगानफोरनि गेजेराव जादोंमोन थांनोसै नेक्स्टआव बिनि उनाव 2 नम्बर से नम्बरनि 2 नम्बर फैलायबाय दाना गावनि जिउ खौरांखौ गावनो लिरदोंमोन बियो तुजाक-इ-बाबरी होननाय गांसे बिजाब लिरदोंमोन बियो जाहिरुद्दिन मोहम्मद बाबरा आरो बे तुजाक-इ-बाबरीया मोनसे अट'बाय'ग्राफि माने गावनि जारिमिनखौ गावनो लिरना लानाय बिजाब बेनिखायनो बियो गावनि बिजाबखौ गावनि जारिमिनखौ गावनो लिरना लानाय बिजाबखौ बुङो अट'बाय'ग्राफि आरो तुजाक-इ-बाबरीया गांसे अट'बाय'ग्राफिमोन जायखौ बियो तुर्की रावाव लिरदोंमोन गोसोआव लाखि बेखौ गोसोआव फैयो तुजाक-इ-बाबरीया मा रावाव लिरनाय ओरै फैयो नङाबा जाहिरुद्दिन मोहम्मद बाबरनि जिउ जारिमिन तुजाक-इ-बाबरी बिजाबखौ सोर लिरदोंमोन मा रावाव लिरदोंमोन ओरैबायदि कुइसन फैयो नोंथांनि कुइसना एन्सारा जागोन तुर्की रावाव थांनोसै दाना नेक्स्टआव इम्पोर्टेन्ट नेक्स्ट नायनोसै जोङो नेक्स्ट मुगलनि सम्राट बे जाबाय नासिरुद्दिन
मोहम्मद जानांगौ साहम्मद जाना दोङो गोबां टाइपिं मिक्स जादों आं उखा मुखा हाखु दाखु टाइपिं खालामनायाव भुल जादों जियानो जा आं खुगाजों बुंनायखौ नोंथाङा गोसोआव लाखिनांसिगोन नङाबा एसे प्रब्लेम जानोसै नासिरुद्दिन मोहाम्मद हुमायून दाना नैथि मुगल सम्राट गिबि मुगलनि गिबि राजाया जाबाय बाबरमोन दाना नैथि सम्राटआ जाबाय मा नासिरुद्दिन मोहाम्मद हुमायून बे 1530 निफ्राय 1552 मायथाइसिम खुंथाय खुंदोंमोन दाना 1 नाम्बार पइन्टखौ नाय 1539 नि सौसानि दावहायाव शेरशाह सुरिजों गाग्लोबजादों एटाक खालामजादोंमोन बियो थारमाने इन 1539 नासिरुद्दिन मोहाम्मद हुमायून वाज अटैक्ड बाय शेरशाह सुरी बेखौ एटेक खालामदोंमोन 1 नाम्बार ना 2 नाम्बाराव मोनसे बेलेग बाथ्रा लिरदों 1540 मायथाइनि कनौजनि दावहायाव दा बेटल अफ कनौज शेरशाह सुरीजों फेजेन जाना 15 बोसोर एक्साइल माने बनबास खाथिनांदोंमोन 15 बोसोर बनबास माने मा शेरशाह सुरीजों फेजेन जानानै बियो 15 बोसोर बबेयावबा खारखोमाना थाहैनांदोंमोन बियो गोमाना थाहैदोंमोन बियो खारखोमानानै बेनिखायनो ही वाज इन एक्साइल फर 15 इयर्स 15 बोसोर एक्साइल थानो गोनां जादोंमोन बियो गोसोआव लाखि 1 नाम्बारा जाबाय मा 1539 मायथाइयाव बियो गाग्लोबजादोंमोन किन्तु बियो गाग्लोबनानै हार मानियाखैमोन बेयाव सौसानि दावहायाव किन्तु 2 नाम्बाराव 1540 मायथाइयाव बियो कनौजनि दावहायाव किन्तु शेरशाह सुरीजों फेजेन जादोंमोन आरो फेजेननानै बियो गावनि जायगाखौनो नागारना खारनो गोनां जादोंमोन आरो 15 बोसोर बबेयावबा हाबसा थानो गोनां जादोंमोन बियो हुमायूना सो भेरि इन्टारेस्टिं पइन्ट बियो थांनोसै 3 नाम्बाराव दिल्लीखौ दखल खालामबाय साननैसो उनाव बियो दिल्लीखौ दखल खालामफैफिनदोंमोन बहुत 15 बोसोर खारना बबेयावबा खारना थाहैबाय कनौजनि दावहायाव 1540 मायथाइयाव शेरशाह सुरीजों गाग्लोबजानानै बबेयावबा 15 बोसोर खारना थाहैनानै बियो एगेन 15 बोसोर उनाव फैफिननानै बियो दिल्लीखौ एगेन माने दखलाव लाफिनदोंमोन बियो गावनि जायगाखौ शेरशाह सुरीनिफ्राय बेनिफ्राय दाना मा जाबाय किन्तु बियो लाफिननायनि उनाव दिल्लीखौ दखल खालामफिननायनि उनाव 7 दाननि उनाव बियो 1552 मायथाइयाव बिनि बिजाब बाख्रिनि नब्लांनिफ्राय बिजाब बाख्रिनि गोदोर बिल्डिंनिफ्राय गोग्लैनानै बियो दुब्ला लयलानायसै माने थैनायसै आरो हुमायूना सो बेबायदि जानायसै बियो बेसेराया माने थाब थैनायसै बियो बारा मोनजादियासै बियो दिल्लीखौ दखल खालामफिननायनि उनावबो 15 बोसोर बहाबा खारना थाहैनानै शेरशाह सुरीजों होख्रांना हरजानानै बेबायदि अबस्था जानायसै बेबायदि अबस्था जादोंमोन बेसेराया दा थांसै जोङो नेक्स्टआव नेक्स्टआव मोनसे बाथ्रा बेखौ गोसोआव लाखिनाया मोजां थारमाने माबानि मुगलनि सम्राटफोरनि नामखौ नों बोरैहाय लाखिनो मोनो गोसोआव लाखिनो मोनसे ट्रिक होनो नागिरदों आङो बिराद गोख्रों पावारफुल मुगलनि सम्राटफोरनि मुङा जाबाय बाबर हुमायून आकबर शाहजहान जाहांगीर आरो औरंगजेब सो बे सयजनानो जाबाय बै सा 6 सम्राटआ जाबाय बिराद पावारफुल मुगलनि सम्राटमोन बिसोरो दा बै साब्रैनि सोमोन्दै सा 6नि सोमोन्दैनो जोङो हिस्ट्रियाव मोननाय जायो दाना बै साब्रैनि मुंखौ नोङो बोरैहाय गोसोआव लाखिनो आं मोनसे ट्रिक लिरदों बेयाव नै सिंनि बे निला गाबनि आखर लिरनाया निला गाबनि बाक्सु सिङाव गुफुर आरो गोमो गाबनि आखर मोननाया स' नोङो बाबर हुमायून आकबर शाहजहान जाहांगीर आरो औरंगजेब बे साबानि मुंखौ गोसोआव लाखिनो थाखाय बिराद मोजां मोनसे ट्रिक दोङो बेयाव नोंथाङा नायनाया बेयाव लिरदों मा बाबर हयलो एबार सरायलो झार औसोदे फार्स्टआव बाबर माने जाबाय बाबर माने बाबरानो जाखाबाय आरो हयलो माने जाबाय एचखौ लादों फार्स्टनि केपिटेल लेटारखौ हुमायून एबार माने जाबाय एखौ लादों आकबर सरायलो माने एसखौ लादों शाहजहान बे फार्स्ट बिगिनिं आखरखौ लानाय जादों ओमफ्राय झार दोङो जे माने जाहांगीर बिनो औसोदे फार्स्टआव ए दोङो माने औरंगजेब बेनिखायनो नोंथाङा गोसोआव लाखि बाबर हयलो एबार सरायलो झार औसोदे बेखौ गोसोआव लाखिबानो फार्स्टनि आखरजोंनो बे राजाफोरनि नामा जाजोबनाय आरो बाबर हुमायून आकबर शाहजहान जाहांगीर आरो औरंगजेब माने बाबर हयलो एबार सरायलो झार औसोदे भेरि इन्टारेस्टिं गोसोआव लाखिनो मोजां स' बे जाबाय नोंथाङा बे ट्रिकजों बै मुगलनि सम्राटफोरनि मुंखौ ओरैनो इजिलि गोसोआव लाखिनो हागोन स' खोन्थाम खनब्रैसो 10 बारसो फराय बेखौ बाबर हयलो एबार सरायलो झार औसोदे ओरैबायदि गान राजाबनाय बायदि खोनबासो राजाबानो नोंथाङा मन थाखाबाय आरो बे आरो मुगल साम्राज्यनि जि सम्राटफोरनि नामखौ नोंथाङा मालाबाबो थैजासिम बावगारनाय नंलिया आरो अब्लाना आं बेखौ बावगारथारा बेनिखायनो गान राजाबनाय बायदि राजाबाय था बाबर हयलो एबार सरायलो औसोदे झार होननानै आं गोसोथालांबाय आरो बाबर हयलो एबार सरायलो झार औसोदे बाबर हयलो एबार सरायलो झार औसोदे खोनब्रै खोनबासो फरायबानो गोसो थाखाबाय आरो ओमफ्राय फार्स्टनि आखरखौ लाबानो जाबाय अके थांसै नेक्स्टआव दाना थांसै नेक्स्टआव जों दोङो
आकबर दानिया आकबरनि सोमोन्दै जालालुद्दिन मोहम्मद सत्स अहमद जाना दोङो ना सनि जागा हनि जागा स जाना दोङो मोहम्मद जानांगो थ' नोंथाङा इखो गोरोबना लादो कारेक्सन खालामना लादो आं खुगाजों बुंना होबाय टाइपिं मिस्टेक जादों आंना जालालुद्दिन मोहम्मद आकबर 1556 मायथाइनिफ्राय 1606 मायथाइसिम खुंदोंमोन से नाम्बाराव दङ बिफा हुमायून थैनायनि उनाव जेब्ला हुमायून थैबाय बिनि उनाव आकबरा गांफा गांफा बिजाबाव मालाबा 13 मोनो मालाबा 14 मोनो मालाबा 13 मोनो मालाबा 14 मोनो जायखिजाया बि उन्दै बैसोआवनो आरोना उन्दै बैसोआवनो 13 ना 14 बैसोआवनो राजानि बिबानखौ लानांदोंमोन बियो आकबरा बिनि बिफा हुमायूनआ हुमायूनखौ फरायब्रा हुमायूनखौ फरायखांबाय बिनि बिफा हुमायूनआ थैनाय लोगो लोगो बियो जेब्ला आकबरा 13 ना 14 बोसोर जादोंमोन 13 ना 14 बोसोर जादोंमोन 13-14 बोसोरनि गेजेराव जादोंमोन अब्लाना बिनि बिफा हुमायूनआ थैदोंमोन लाइब्रेरि सानिफ्राय गोग्लैना दाना राजानि बिबानखौ सोर लानो आकबराथ' उन्दैथार 13 ना 14 बोसोरनिल' गथ' बियो दा किन्तु बिनो 13 ना 14 बोसोरबाबो आग्लानो जिहेतु फिसाज्लायानो मोनखाथारोमोन बेनिखायनो बियो 13 ना 14 बोसोरावनो बियो राजानि बिबानखौ मोनदोंमोन आकबरा बेनिखायनो बुंनो हायो मुगल साम्रायजोनि बयनिख्रुइ दुइसिन माने बयनिख्रुइ उन्दैसिन नाव बिबान मोननाय सम्राटआ सोरमोन आकबरमोन आरो बियो उन्दैथार जानायनि थाखायनो आकबरा नै नाम्बारखौ नाय आकबरा उन्दैथार जानायनि थाखायनो बिखौ बैराम खाना दैदेननो गोनां जादोंमोन रेजेन्सि होनना बुङो रेजेन्ट हिसाबै माने थान्दै हिसाबै माने आकबराथ' उन्दैथार नालाय बिलाय मा राजानि खुंथायखौ सलायनो हाबायबायनो राजानि बिबानखौ लानो हाबायबायनो बेनिखायनो नामावल' राजा खालामबाय आकबरखौ फिसाज्ला देरसिन जाहैबाय नालाय किन्तु आकबरखौ राजा दोननानै बिनि सासे दैदेनगिरि हिसाबै बैराम खान इखौ सोंनाय फैयो बियो रेजेन्टआ हु वाज द रेजेन्ट अफ आकबर होननानै माने आकबरखौ सोर दैदेनदोंमोन होननाय उन्दै समाव हमनिया बैराम खान स' बैराम खाना बेखौ दैदेनदोंमोन आकबरा उन्दैथार जानायनि थाखाय बिखौ बैराम खाना दैदेननो गोनां जादोंमोन 3 नाम्बार पइन्ट आकबरनि समावनो 1556 मायथाइयाव हिमुजों पानिपतनि नैथि दावहाया जादोंमोन आरो हिमुआ बैराम खाननि आखायाव जेननांदोंमोन जाना दङ आं थारातारि हाखु दाखु टाइपिं खालामनायाव एसे मिसिं जादों स्पेलिंफ्रा आं खुगाजों बुंना होदों नोंथांमोना कारेक्सन खालामनानै ला दा बुंना 3 नाम्बारखौ फरायदो सोंनाय फैयो बेयाव पानिपतनि नैथि दावहाया माब्ला जादोंमोन गोसोआव लाखिनांगोन बेखौ 1556 आरो सोंनाय फैयो पानिपतनि नैथि दावहाया सोर मुगल सम्राटनि समाव जादोंमोन आकबरनि समाव आरो सोंनाय फैयो बे 3 नम्बरानो पानिपतनि थामथि दावहाया सोरनि गेजेराव जादोंमोन अब्ला नोंनि एन्सारा जागोन आकबर आरो हिमुनि गेजेरजों आरो सोंनाय फैयो पानिपतनि नैथि दावहायाव सोर जेनदोंमोन एबा सोर देरहादोंमोन सोर नैबे बैराम खाना देरहादोंमोन आरो हिमुआ जेनदोंमोन ओके थांनोसै नेक्स्टआव 4 नाम्बार 1572 मायथाइयाव आकबरा गुजरातखौ दखल खालामदोंमोन दै गुजरातआ बिनि आखायाव गैयामोन बिनि दखलाव बेनिखायनो 1572 मायथाइयाव आकबरा गुजरातखौ दखल खालामो आरो गुजरातखौ दखल खालामनाय लोगो लोगो बिनि नेरसोन महरै बियो बेखौ देरहासारनायनि नेरसोन महरै बियो मा खालामो आकबरा बुलान दरवाजाखौ फतेहपुर सिक्रियाव लुदोंमोन कुइसन फैयो बिखौ सोंनाय फैयो Where is बुलान दरवाजा situated? बुलान दरवाजा बबेयाव दं होनना सोंनाय फैयो फतेहपुर सिक्रियाव दं आरो सोंनाय फैयो बुलान दरवाजाखौ सोर गायसनदोंमोन हमनाया फैयो आकबर बिनि एन्सारा थांनोसै नेक्स्टआव 5 नाम्बार 1552 मायथाइनि हालदिघाटी दावहायाव मुगलनि आर्मी राणा प्रताप सिंहखौ फेजेनदोंमोन हालदिघाटी दावहायाव मुगलनि आर्मिया दे थारमाने मुगलआ देरहादोंमोन आरोना मुगलनि आर्मिया राणा प्रताप सिंहखौ फेजेनदोंमोन भेरि इम्पर्टेन्ट कुइसन फैयो थांनोसै 4 आरो 5 खासे फैखाबाय 4 नाम्बारखौ नायग्रो 6 नाम्बारखौ नायग्रोनि 6 आरो 7 खासे फैखाबाय नै 6 नाम्बारखौ नायग्रो मानसाबदारि खान्थिखौ सोर गायसनदोंमोन हु इन्ट्रडिउस्ड मानसाबदारि सिस्टेम बिनो आकबरानो 7 नाम्बारखौ नाय बान्दा बैनाय खान्थि स्लेभारि सिस्टेम बान्दा बैनाय खान्थि गैया खालामदोंमोन एबलिश द स्लेभारि सिस्टेम आरो रान्दि हाबा जाफिननाय माने विडो रिमेरिएज एक्ट रान्दि हाबा जाफिननाय आयेनखौ आकबरानो लाबोफिनदोंमोन खालामदोंमोन दाना जोङो जाहांगीरनि सोमोन्दै नायनोसै जाहांगीरा राजा महरै बिबान लादोंमोन सम्राट महरै 1606 मायथाइयाव आरो 1627 मायथाइसिम दाना 1 नाम्बारखौ नाय केप्टेन उइलियाम आरो सार थमास र'आ बिनि आन्दराव बेरायफैदोंमोन माने केप्टेन उइलियाम आरो सार थमास र'आ सोर सम्राटनियाव बेरायफैदोंमोन नै फैयो अब्लाना नोंथांनि एन्सारा जाहांगीर जागोन 2 नाम्बारा सार थमास र'खौ सुराताव फालांगि थावनि खुलिनो
सुरांगि थावनि खुलिनो बिथोन होनाय जादोंमोन बिराद इम्पर्टेन्ट पइन्टआ जाबाय ब्रिटिशफोरखौ गिबिसिन सोर फालांगि खालामनो बिथोन होदोंमोन नै जाहांगीरा जाहांगीरनि थाखायनो ब्रिटिशफोरा जोंनि भारताव फालांगि खालामनो चान्स मोनदोंमोन बिथोन मोनजेनदोंमोन आरो बेबायदिनो फालांगि खालामै बिसोरो इस्ट इन्डिया कम्पानि खुलिदोंमोन आरो इस्ट इन्डिया कम्पानि खुलिनो बिसोरो गासै भारत हादरखौनो सासन खालामनो लादोंमोन लासै थाम नाम्बाराव होनाय बै समाव इंलेन्डनि राजाया जेम्स मोनदे जेम्सनि कायदा कौशल बाहायनायावनो बियो भारतखौ लाखै माने दखल खालामदोंमोन बे इस्ट इन्डिया कम्पानि फार्स्टआव फालांगि खालामबाय इस्ट इन्डिया कम्पानि जार गिदिर फालांगि खालामबाय आरो लाखै भारतखौनो सासन खालामनो हमनायसै 4 नाम्बाराव नाय सादा माने थांखु गायनाय जानाय बै समनिफ्राय जागायजेनदोंमोन सोरनिफ्राय जाहांगीरनि समनिफ्राय आरो बे थांखु जानाय खान्थिखौ सोर लाबोजेनदोंमोन पर्तुगिसफ्रा लाबोजेनदोंमोन गिबियाव थांनोसै नेक्स्टआव दं जोंना शाहजाहाना जाबाय बिराद इम्पर्टेन्ट शाहजाहाना 1929 मायथाइयाव सम्राट महरै बिबान लादोंमोन आरो 1922 मायथाइसिम दा सेनारा बिनि खुंथायनि समखौ सनानि मुगा गोल्डन एज होनना बुंनाय जायो शाहजाहाननि सोंनाय फैयो बिया सोर मुगलनि खुंथायखौ सनानि मुगा होननानै बुंनाय जायो सनानि सम होननाय जायो पिरियड अफ गोल्डन एज बुंनाय जायो शाहजाहाननि मुगाखौ 2 नाम्बार पइन्टआव मा लिरदों ताजमहल आरो मोती मस्जिदखौ आग्रायाव आरो जामा मस्जिदखौ नङा ताजमहल आरो मोती मस्जिदखौ आग्रायाव आरो जामा मस्जिद आरो लाल किल्लाखौ दिल्लीयाव लुदोंमोन शाहजाहाना सोंनाय फैयो जामा मस्जिद आरो मोती नैबेखौ ताजमहल आरो मोती मस्जिदखौ बबेयाव सोर लुदोंमोन सोंनाय फैयो बा जामा मस्जिद आरो लाल किल्लाखौ सोर बबेयाव लुदोंमोन बियो बबेयाव दं ओरैबायदि बायदि सोंनाय फैयो गोसो लाखिनो ओरैबायदि इम्पर्टेन्ट बियो दा 3 नाम्बाराव होनाय लुफुंनाय खामानिया बांसिन जादोंमोन लुफुंनाय खामानि माने आर्किटेक्चार बांला लुनाय माबा गिदिर राजमहल अन्दर लुनाय बे खामानिया बांसिन जादोंमोन सोरनि समायाव शाहजाहाननि समायाव बेनिखायनो नै ताजमहल लुनाय मोती मस्जिद लुनाय बिराद माने आर्किटेक्चार आरो बिराद स्किलफुल माने कन्स्ट्राक्शनफोरा बे शाहजाहाननि समाव जादोंमोन ओंखायनो आर्किटेक्चारा बे समायाव माने गोबां माने बिबाङाव जादोंमोन आरो दा 4 नाम्बार पइन्टआ मा दङ शाहजाहाना बिनि फिसाज्ला औरंगजेबजों आग्रानि जोबथेसालियाव जोबना दोनजादोंमोन आरो शाहजाहाना 1912 मायथाइयाव थैदोंमोन दाना शाहजाहानखौ 1912 मायथाइयाव बिनि फिसाज्लायानो औरंगजेबानो जोबथेसालियाव जोबना दोनदोंमोन फिसाज्लाया राजा जानो लुबैनानै आग्ला बेबायदिनोमोन बिफाखौबो बुथारोमोन बिदाफोरखौबो बुथारना लायोमोन गावबा गावनि बिफा बिदानि गेजेरावनो नांलायनाय दानलायनाय सुलायनाय बुथारलायनाय जायोमोन दा बे हिसाबैनो नैया 4 नाम्बारनि पइन्टआ शाहजाहानखौ सोर बुथारदोंमोन शाहजाहानखौ बिनि फिसाज्लायानो बुथारदोंमोन गाव राजा जानो लुबैनानै आरो फार्स्टआव खिन्थु बे शाहजाहानखौ आग्रानि जोबथेसालियाव जोबना दोनदोंमोन औरंगजेबा शाहजाहाननि फिसाज्लाया औरंगजेब दै थांनोसै नेक्स्टआव मा दं दाना औरंगजेब शाहजाहाननि फिसाज्ला दाना बिफाखौ बुथारखांबाय बियो बिनि बिफंखौ बुथारनानै बिफंखौ हासिदोंमोन दै बिनि बिफंखौबो बुथारबाय बिनि बिफाखौबो जोबथेसालियाव जोबना दोनबाय ओमफ्राय खानायखौबो बिफंखौ बुथारबाय आरो बिफाखौ जोबथेसालियाव दोनबाय ओमफ्राय गावा राजा जानायसै बियो ओरैबायदि गाज्रिथार दा 1 नाम्बार पइन्ट दङ बियो आलामगिरा बिमुं लादोंमोन दै बिनि बिमुं हु टुक दा टाइटेल आलामगिरा सोंनाय फैयो आलामगिरा बिमुंखौ सोर लादोंमोन नै औरंगजेबानो लादोंमोन आरो आलामगिरानि ओंथिया मा दा कंकुरार अफ द वर्ल्ड मुलुग जै खालामगिरि होनना बुंदों 2 नाम्बार पइन्टखौ नाय औरंगजेबनि उननिफ्राय मुगल साम्रायजोआ खिन्थु लोरबां जालांदोंमोन दै जै औरंगजेबा राजा जानायनि उनाव राजा जाबाय राजानिफ्राय आरो माने राजा जानो बिबानखौ एंगारबाय अब्लानिफ्राय मुगलनि खुंथाया दुरबल जालांदोंमोन आरो बेनो गोदोलांदोंमोन बिसोरनि खुंथाया नेक्स्टआव दङ मा बिनि उननि सम्राटफ्रा लोरबां आरो गोहो गैयै जोबमोन दाना बे सिंनि निला बाक्सआव मा लिरनाय दङ बेयाव इम्पर्टेन्ट किसुमान नट्स लिरनाय दं बे लिरनाय दङ मा बक्सारनि दावहायाव शाह आलामखौ ब्रिटिशफोरा 1764 मायथाइयाव फेजेनो आरो दिल्लीखौ गावसोरनि दखलाव लाङो भेरि इम्पर्टेन्ट गोसोआव लाखि बक्सारनि दावहाया माब्ला जादोंमोन सोरनि गेजेराव जादोंमोन आरो सोर देरहादोंमोन एकदम कुइसन फैयो ओंखायनो रोंथारनांगोन बेखौ बिराद इम्पर्टेन्ट आरो दिल्लीखौ गावसोरनि दखलाव लांदोंमोन दै बक्सारनि दावहानि उनाव दाना 2 नाम्बार पइन्ट मुगलनि जोबथा राजा सोंनाय फैयो मुगलनि जोबथा राजाया सोरमोन माने बाहादुर शाह जाफार मुगलनि जोबथा राजा बाहादुर शाह जाफार 1937 निफ्राय 1962 मायथाइसिम जादोंमोन आरो बिखौ बाहादुर शाह जाफारखौ ब्रिटिशफोरा 1922 मायथाइयाव सान्थ्रि बिग्रायनायनि उनाव रंगुनाव होना हरो आरो बे 1962 मायथाइयाव थैयो आरो बे थैनायजोंनो लोगोसे भारतनि जारिमिनाव गोलाव समनि जि खुंथाय मुगलनि खुंथाय बे खुंथाया जोबनानै थाङो बेनिखायनो मुगल साम्राज्यनि मुगल खुंथायनि जोबथा सम्राटआ सोर नैबे राजा बाहादुर शाह जाफर आरो मुगल साम्राज्यनि गिबि गायसनजेनग्राया सोरमोन बे जाबाय बाबरमोन
स' बे मोननैखौ गोसो लाखि आरो गोबांखौबो गोसो लाखिनानै थांसै नेक्स्टआव दाना कुइसन एन्सार सोंनाय फिननायखौ नाय तुजाक इ बाबुरि बिजाबखौ सोर लिरदोंमोन कुइसन आं दाना बेयाव बारा ग्लब ग्लब बुकिलिया मोना जों अलरेडि सावरायखाबाय बेनिखायनो आं एन्सारखौल' बुंनि नोंथांमोना एन्सारखौ जुदि बावगारबायबा बे आंनि भिडिअखौ माने रिटार्न खालामनानै बेक फरवार्ड खालामनानै नायफिनदो दा नैबे से नाम्बारा मा तुजाक इ बाबुरि बिजाबखौ सोर लिरदोंमोन बेखौ बाबुरा लिरदोंमोन बि नाम्बार अप्सन थांसै नै नाम्बाराव सोर मुगल सम्राटनि समखौ सनानि मुगा होनना बुंनाय जायो बेयोलाय माने इजि नैथि नाम्बारा शाहजाहाननि थाम नाम्बारखौ नाय थाम नाम्बार पानिपतनि नैथि दावहाया मा मायथाइयाव जादोंमोन बेथ' आरो भेरि सिम्पोल नै बि नाम्बारा 1552 मायथाइयाव जादोंमोन नेक्स्ट थांनोसै नेक्स्टआव मा दं मुगल साम्राज्यखौ भारताव सोर गायसनजेनदोंमोन माने सोर फार्स्ट मुगल साम्राज्यनि सोर फार्स्ट राजामोन बाबर बि नाम्बार अप्सन बि नाम्बार अप्सना थांनोसै नेक्स्टआव मा दङ पानिपतनि सेथि दावहाया सोरनि गेजेराव जादोंमोन भेरि सिम्पोलैबो बाबर आरो इब्राहिम लुदिनि गेजेराव जादोंमोन आरो बाबर आरो इब्राहिम लुदिनि गेजेराव जानानै इब्राहिम लुदिखौ फेजेननानैथ' बाबरा माने भारताव गिबि माबाखौ नैखौ मा खालामदोंमोन बाबरा मुगल साम्राज्यखौ गायसनजेनदोंमोन नोंथांमोना मोनसे भुल नुदोंना बेयाव लिरनायखौ नै सोंनाय फेन्नाय जाना दङ फेन्नाय नङा बियो फिननाय जानांगौ दै आंना टाइपिंआ एसे उखा खालामनानैनो गोरोन्थि जादों मोननै मोनथामसो सोंनाय आरो फेन्नाय नङा बियो सोंनाय आरो फिननाय जानांगौ गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिबाय नोंथांमोननियाव आङो 2 नाम्बारखौ नाय आकबरा लुनाय बुलवान दरवाजा बबेयाव दं दानिबो मोनखादों फरायनानै भेरि इजिनि फातेहपुर सिक्रियाव दं फातेहपुर नङा बियो फातेहपुर सिक्रि जानांगौ स' बुलवान दरवाजा फातेहपुर सिक्रियाव दं भेरि इजि बेबो दाना सोंनाय फेन्नायखौ नायलाय फेन्नाय नङा बियो फिननाय जानांगौ दे बारे बारे बुंदों आं गोरोन्थिखौ निमाहा बिदों 3 नाम्बाराव नाय हालदिघाटी दावहाया माब्ला जादोंमोन हालदिघाटी दावहाया भेरि इजि नै बि नाम्बारा 1552 मायथाइयाव जादोंमन बिनि उनाव दङ मा 8 नाम्बार दङ रान्दि हाबा जाफिननाय माने विदु रिमेरिएज एक्ट आइनखौ सोर मुगल साम्राज्यआ खालामदोंमोन बेखौ आकबरा खालामदोंमोन बे आकबर जानांगौ आकबरा खालामदोंमोन आरबर नङा बेयो आकबर जानांगौ आकबरा खालामदोंमोन गाहायनि माबे मोनसेया थार दाना 9 नाम्बारा ए नाम्बारा जाहांगीरा ब्रिटिशफोरखौ फालांगि खालामजेननो गनायथि होदोंमोन मा मोनसेया थार होनना बुंदों दै गाहायनि मा मोनसेया थार दा बि नाम्बारखौ नाय औरंगजेबा ब्रिटिशफोरखौ फालांगि खालामजेननो थाखाय गनायथि होदोंमोन ना सि नाम्बारा बुंदों हुमायूनआ ब्रिटिशफोरखौ फालांगि खालामजेननो थाखाय बि गनायथि होदोंमोन ना डि नाम्बार बाबरा ब्रिटिशफोरखौ फालांगि खालामजेननो थाखाय गनायथि होदों बेखौ जों दहाय मोनखादों ए नाम्बारा जाहांगीरा ब्रिटिशफोरखौ फालांगि खालामनो गनायथि होदोंमोन स' फ्रेन्ड्स आरो लास्ट 2 कुइसन दंबावो 10 नाम्बारखौ नाय बक्सारनि दावहाया मा मायथाइयाव जादोंमोन भेरि सिम्पोल 1764 मायथाइयाव जादोंमोन भेरि इजिफोर 20 नाम्बारखौ नाय मुगलनि जोबथा राजाया सोर जादोंमोन मुगलनि जोबथा राजाया सोर नै दि नाम्बारा बाहादुर शाह जाफार आरो मोनसे दंबावो कुइसन 12 नाम्बार कुइसनखौ नाय जामा मस्जिदआ बबेयाव दं जामा मस्जिदआ नै दिल्लीयाव दं स' फ्रेन्ड्स बेखिनियानो सोंनाय आरो फेन्नायाबो जोब्बाय फेन्नायथ' नङा फिननाय जानांगौमोन बारे बारे बुंदों आङो सोंनाय आरो फेन्नाय जाना स्पेलिं मिस्टेक जानानै दं सोंनाय आरो फिननाय जानांगौ स' बे गोरोन्थि टाइपिं मिस्टेक जानायखौ आङो निमाहा होगोन नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन सानबाय आङो स' फ्रेन्ड्स दिनैनि जि मुगल साम्राज्यनि सोमोन्दै सावरायनाय वान अफ द भेरि इम्पर्टेन्ट लेसन अफ UP टेट एग्जामिनेशन स' बेखौ जों डिटेल्सआव सावरायबाय आरो नोंथांमोना हयथ' बुजि मोनदों आरो गोसोआव लाखिनो हादों आरो खनले नायोबा नोंथांमोना खननै खनथाम खनब्रै खनबासो नायोबा नोंथांमोना बे पइन्ट्सफोरखौ माने टटेलि गोसोआव लाखिजोबनो हागोन आरो जेखिजाया कुइसन फैयोबा नोंथांमोना बेनिफ्राय एन्सार खालामनो हागोन स' फ्रेन्ड्स भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव मायाफोर बुजि मोनाखैबा कमेन्ट बक्सआव लिरहरनो दाबाव नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सआव माखासे इम्पर्टेन्ट स्टेटजों रिलेटेड थानाय भिडिअफोरनि लिंक होनाय दं डिसक्रिपसन बक्सआव थांनानै लिंकफोराव थुनानैबो गोबां इम्पर्टेन्ट भिडिअफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन स' इनि भिडिअ लोगो मोननाय मिजिंजों दिनै भिडिअ दोनबाय बाय गुड नाइट हेभ ए नाइस डे हेभ ए स्वीट ड्रिम अके